हेलो लोगोफोर आं दिनै दाख्लैसो जानानै थांनाय जे जाथाय मिस्टार लेट जोंसार मुसाहारी आं बिनि न'आव थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे आंनिनो बन्धु लोगोफोर दङ आं बिथांमोनखौ देखायगासिनो दङ माने ओरैबायदि पारफेक्ट लाइक माने बर'नि कालचार जेरै माइ गायनाय सोरबा हालेवनाय सोरबा माबा माने ओंखाम थफ्ला होफैनाय बेखौ नुनो मोनगोन आरो बेहाय बिराद लेटेस्ट मोनसे सिनारि नुयो जोंनि बर' कालचारनि ने जोङो दायो लेट जोंसार मुसाहारीनि न'आव थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे दिनैनि दिनाव निस्सय नोंथांमोना मिथिगासिनो दङ जे दिनैनि दिनावहाय सारादु जादों दा बेनिखायनो गोबां मानसिफ्रा सफैबाय जानो हागौ आरो बेजों लोगोसे जोंबो दायो ओंखारगासिनो दङ नायलांबाय introduction होनाय जायाखै जों सारमोन दंफैयो नोंथांमोनजों सावरायनो जाहैबाय दा बेनिखायनो आं सिनायथि होनो लुबैदों जोंहा अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन मानाव गेदेर सेन्ट्रेल कमिटिनि जोंहा आफादगिरि सार दंफैयो आं क'क्राझारनि माने जोंना अल ट्राइबेल स्टुडेन्टआ गासै आसामनि गुबुन गुबुन हारिनि मानसि दंजोबो आरो मिसिं देउरि गार' राभा गासिबो लानानै जों ज' आरो दा नैबे जोंहा भाइस प्रेसिडेन्ट आफादगिरि भाइस प्रेसिडेन्ट सार अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरि बिथां आरो जोंहा लोगोसे दंबावो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननिनो मानाव खुलुमबाय धालिगावनि आं चिरां दा जोंहा मुंला जरानिफ्राय थांनाय 18 थारिख जेब्लानिफ्राय घटना जादों बेनिफ्रायनो सारमोनहा जोंखौ गोबां हेफाजाब आरो मदद होनानै जोंनि बे दिनैसिम नैबे पर्दायाव सफैनाय जोंनि माखासे केस टेसनि बेलायावबो सारमोनहा जोंखौ गोग्गोमैनो हेफाजाब होदों दा सारमोनहा आदैमोननि न'खरनि आरो रायजो राजाजों सावरायनो लुबैदों आरो बेखिनिखौ आङो बुंफोरना होबाय दा सावरायलायनो हासिगोन होननानै बयबो फेक्ट बुंखादों थांदो बेवहाय फैबाय थागोन सम सम फैबाय ना जों फैबाय थागोन दे मोनसेया सोरनि नामामोनलाय मोनसे बेवहायनि नाम ओमफ्राय मोनसेया हादोंमोन सारमोनजोंहाय अपरचुनिटि मोननानैहाय आङो दिनै फैनाय जादों गोजोननाय मोनदों एबा आंनि थ्रुयैहाय
न'खरनिफ्राय आङो हामलायथि बावनाय जाबाय दा बेनिखायनो आदानि बे न'आव फैनानै आं जोबोद गिबियावनो बरायग्रोनाय थाबाय नोंथांनि चेनेलखौ जोंसार मोसाहारिनि न'खरनि जानानै आरो बेयाव बाहागो लाफैनाय गासै आलासि आरो रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि सिबिनाय खुलुमनायखौ जासिग्रोबाय जोङो दिनैहाय बियादै जोंसार मोसाहारिनि बे सारादुआवहाय जों जेरैबायदि सानदोंमोन बेबायदिनो जोबोद मोजांखौनो दासिम खुंबोबाय थानायाव जों मोजाङैनो मोजां खुंफुंदों जोंनि गासै रायजो राजाखौ लानानै दा सोलिनायसिमाव जेबो उसुबिदा जायाखै जों मोजाङै मोजां सोलिगासिनो दं बेनि थाखाय आङो जोंनि नुजाफैनो हानाय आलासि आरो गासै रायजो राजानिसिम जोंनि न'खरनि जानानै गोसो गोरबोनि बरायनाय साबायखर जासिबाय आरो जोङो आद्रा जाखिनि हाबाफारि दंबावो बेखौ जोङो जोंनि रायजो राजानि आरो आलासि बिथांमोननि बाहागो लानायजों मोजाङै मोजां जाफुंलांगोन होननानै आङो मिजिंथिबाय हामबायसै निस्सय आसा खालामदों जोंनि आदैया निस्सय वेलकाम खालामदों जेसेबां आलासिफोर नुजाफैदों दिनैनि दिनावहाय निस्सय बिथांमोनखौ आलो गोजोनै लोगो मोननानै बिथांनि न'खरा गोजोननाय फोरमायदों आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय